हापां फायो हापां थाङो तिप्रासा आमचाइनि कपालनि बिदमान तालिका स्लायजाया तिनि दलपति भगीरथ गिराचन्द्र पारानि लामानो नायनायदि बारायखे लामा कुवाकजाक लामा काकाक गारि लायसबाया खाये पारानि लुकुराव बाजार फायमाने जोंजालो गफाय दुंखा कायसा एग्रिकालचार डिपार्टमेंट बाय साख्लायजाक जारा पाता 2000 रां मानाय अबनो तिनि जमा रानानै फायमानि लो आङो बाजार सलिया अबन बाय खादुलाय जा पारानि लुकुरा जन हापां फायो हापां स्लायजागो एमएलए मंत्री चालाय माने परियो चियारा जमाने परियो ड्राइवर दे जत दुख दुरसना पलाव सिनि बागै चिनिनो वंशमुं चिनि नाहरमुं चिनि थानियारो कोनो वंशिया हिये साइखनारका पारानि लुकुराव बुर फाइक्लाय बुर सानो बुर माइ पेखाय पलाव थाङै हिने साइखनारका तिनि पान्टै टीवी चैनलनि मांफिलि गासैबेका नायनाय दि एके सरकार साहाय्य सहযোগিতা এই রাস্তাनि बागै कोनो कमप्लेन खेजो सरकार मिटिन खेन थांखांलाय पारा थांखालाय लामा कमा कारेन्ट रक दैनि बयनाव चिन्ता खेने नाया जों जत खाइर नाय सागो मिटिननि गन्दा सारा फाइस पेकलाय फाइस पेकलाय कोनो कायसाबो जवाब दैया तार माने बखा करि ना बखा करि साइ पेकलाय लगे लगे नकरे अच्छा बुकुनो किसा सानाय दे लाचिबलाय तालासि नै त बुकु निनि नों तब तिनि बाजार फायो बाजार फायगा बुकु निनि बुमु सलकची बिसोलो कितिरफोरा ना एके नों तिनि काम नां बाजार फायो काम नां फाय माने चरायना आदार बुजार ना फाय माने रास्ता गा गारि बडदं तलाय गासिबो बागै थांमाया माथाला लामा हैयानि बागै जों बडदं खाय माथं आपले प्रान दलपतिनि ब्रा अच्छा दा हम